थांनाय 4 एप्रिलाव बिटिसिनि बिसायख'थि जानो गोनां मोनसे अक्ट' आसामनि इलेक्शन कमिसना होदोंमोन। लकडाउन जानायनि खारनाव सिगाङाव जि आङो फोसावदिंनाय बिसायख'थिनि फोसावदिंनाय हाबाफारि बेखौ आङो जोबोद गोख्रैयैनो खालामनाय जादोंमोन। नाथाय लकडाउन जानायनि उनाव आं बेबादि फोसावदिंनाय हाबाफारियाव बेबादि गेदेर मिटिं खालामनाय बेदि जायाखै। अब्लाबो आङो जोंनि जि कर्मी जोंनि जाय दोलोनि दैदेनगिरिफोर बेसोरजों आङो थांनानै लोगो हमहैदों। थांनानै पार्टीनि खोथा देरहानायनि बाथ्रा जों बेखौ सावरायदों। दा बे सावरायनायनिफ्राय आं नैबेखौनो रोखा जानो हादों जे फैबाय थानाय बिसायख'थियाव जेब्लानो जोंनो इलेक्शननि बा इलेक्शननि डेट घोषणा खालामगोन ओइदिनखालि जोङो जोंनि माबाखौ देरहाहोनो थाखाय जेरैबो साखाफारा दं होननानै जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंनो फोरमायदों। मोनसे बाथ्राया नैबे स्पष्ट दा रायजो राजाफ्रा नैबेखौ मिथिनो लुगैदों थांनाय 5 बोसोराव हाग्रामा महिलारिया जे एमसिएलए फान्डनि रांखौ बबे गामियाव बेसेबांखरि मावफुंनाय जाखो गोलाव 17 बोसोरनि बाथ्राखौ सोंनाय जायाखै, मात्र 5 बोसोरनि बाथ्राखौल' सोंनाय जादों। दा 5 बोसोराव गावनि एमसिएलए फान्डखौ बबे गामियाव बेसेबांखरि मा स्किमनि मुङाव हरनाय जाखो बेखौ रोखायै रायजो राजाफ्रा मोनथिजानो लुबैदों। दा दिनैसिमाव हाग्रामा महिलानिफ्राय बा बिपिएफ राजनिति दोलोनिफ्राय बेफोर फिननाया फैयाखै, जायनि जाउनाव हाग्रामा महिलारिया जेननाया निर्घात बेखौ रायजो राजाफ्रा बुंथिनाय जादों। आरो नैबेबो स्पष्ट देबरगाव समस्तियाव जेनगोनखौ आन्दाज मोननानैनो सिगांनो हाग्रामा महिलारि बिथाङा कुसुगाव समस्तियाव मोनसे आरो बियाब बिथाङा आवग्रिनानै लाहैनाय जादों। खोनानो मोननाय बायदिब्ला कुसुगावआव बिथांनि जेननाया निर्घात आरो नैबावथ' गावनो आन्दाज मोनखाबाय जे बे देबरगाव समस्तियाव जानाय नंलिया होननानैनो कुसुगावआव खारदों। बेनो मोनसे रोखा फोरमान। बेथ' रायजो राजाफोरनि आखायाव थाबाय बेसेबां रायजो राजाफ्रा जोंनो भट होनानै देरहाहोयो। देरहानाय हले निर्घात जों देरहागोन बेखौ उनावबो जोङो मिथिनो हागोन। अनसायनाया आं गेदेर मिटिं खालामाखै। आङो जोंनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव प्राइमारि बुथ कमिटि, ब्लक कमिटि, वमेन कमिटि, इयुथ कमिटि बेफोरनि दैदेनगिरिफोरजों आङो थख' सावरायदों। आरो बेबादिनो गावबुरा सासे सानै आङो बेबादिनो गामिनि बेबादिनो मा बुङो बिदिखौ दैदेनगिरि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट बेफोरजों आं थख' रायलायदों। बिसोरो बिथांमोनहा आंनो जेरावबो जायगा होदों। बिथांमोनहा बेखौनो बुंदों गोलाव 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया सासेबो निमुनुवा समस्या जिउखां राहा जोंनि लाइमोनफोरनो होनो हायाखै। आबादारिफोरनो बिथांखि लानानै थांनाय 17 बोसोराव जेबो एसेम्ब्लियाव सावरायनाय जायाखै। जोंनि आइजोफोरनो जेबो मोनसे आसनि लानानै फोसावनाय जायाखै। नैबे बाथ्राफोरखौ मोनफ्रोमबो गामियाव मोनफ्रोमबोनि गावबुरा मोनफ्रोमबो सचेतन व्यक्ति बिथांमोनहा आंनो फोरमायदों। दा बेखौ नायोब्ला बे फारि नायोबा बुंनो थाङोबा थारलायै हाग्रामा महिलारिखौ नागारनाय बा हाग्रामा महिलारिनि गुबुनै दस्रायै गोदान सोरखार नांगौ बे नाम्बार 1। सेकेन्डलि मोनसे बाथ्राया नैबे स्पष्ट जाबाय थांनाय 2020 मायथाइयाव जिहेतु जोंहा बिटिआर मुंनि मोनसे गोरोबथा जादों। बे गोरोबथायाव हारि नाङैनो जाथि नाङैनो बिटिसि बासि गुबुन जाथि जनगोष्ठीफोरनि मोनसे डेभेलपमेन्ट वार्क बाव जागोन। बेखौ आखरे मावफुंनानै गासिबो जाथि धोरोम बासियालासे बे एकराव थानाय दफाफोरखौ मावफुंनानै समानै उपभोग खालामनायनि मोनसे सिन्था धारा लानानैबो सोलायनायखौ रायजो राजाफ्रा लुबैदों।